11 साननि उनावसो दिनैसो मोननो हाबाय एट फास्ट फुडनि बिगोमा थानेश्वर बर'नि गोथै सह'खौ। थांनाय 11 खालार सुनिबार खालि तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर आरो महरीपारा एट फास्ट फुडनि बिगोमा थानेश्वर बर' बिथाङा दावराइजार बगामाथियाव लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव सा 7 गावनि लोगोफोरजों लावखार ओंखाम जानो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि लावखार ओंखाम जाखांनायनि उनाव बेलासि 4 रिंगासो समाव लावखार ओंखाम जाखांनायनि उनाव बर'नदि दैसाखौ बारनाय समावनो दैजों बुखारलांजायो। गोमानाय सुबुङा जादों तामुलपुर जिल्ला महरीपारा फुख्रिपार गामिनि थानेश्वर बर' आरो गोमानाय सुबुङा बारग' भारतीय रौनिया हानजानिमोन आरो आथिखालाव गरेस्वराव थानाय एट फास्ट फुडनि बिगोमामोन। जाथाय जानाय जायगायाव सुवाकपुर आउटपस्टनि पुलिसजों लोगोसे SDRF आरो NDRFनि मावथिफोराबो गोबां नागिरसेयावबो नागिरना मोनासै। गोबां दिन नागिरनाय हाबाफारिया सोलिसेयावबो जेरावबो खौरांखौनो मोननो हायाखैमोन। दायो थानेश्वर बर'नि गोथै सह'खौ गान्धीबारि आउटपस्टनि सिङाव थानाय सिजुगुरि गामि सेरजों बोहैलांनाय पुथिमारि दैसानि रुगुङाव बोखांनो मोननाय जायो। दायो थानेश्वर बर'नि गोथै सह'खौ पुलिस बिफाना मुसलपुरसिम पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै खौराङाव फोरमायदों। जों नुबाय थानाय लोगो हिसाबै जों जिखिना नुबाय जों हमनो हाखाबाय जे बि जोंनि लोगो थैनायानो आरो बिनि ड्रेस बिनि आखायाव बिया जाबबो दंखायोमोन आरो मोनसे आस्थाम दङमोन खनानि आरो आस्थामाव लिरनाय दंखायो। गासै बडिनि स्ट्राक्चाराबो खोन्थाखायो बेयाव खुनु खन्देह गैया। बेनो सियरखौ जों हमनानै लाबाय। दा गोथैखौ बबाव लांनो सानो? गोथैखौ दा पस्टमर्टमनि कारणे लांबाय, मुसलपुराव लांबाय। प्रखाखन फैदोंना फैयाखै? प्रखाना फैदों। प्रखानानो गावसोरनि नियम निति बायदियैनो सम्पुर्ण खालामनानै लानो थांबाय। मोनासिम सफैगोन होनना बुंदों न'सिम। मानसिया सेवदों? मानसिया सेवनायानो बुंनांगोन, खिन्थु मोनामनाया बिदि फैयाखै, खिन्थु एसे एम्फौ हमदों आरो जेनेबा। হয় আমি যিটো ওচৰত আহি চালোঁ প্ৰায় নিশ্চিত বুলি আমি ক'ব বিচাৰিছোঁ, যিহেতু আমি দেখি থকা চেহেৰা প্লাছ আৰু যিটো অৱস্থাত তেওঁৰ পিন্ধা উৰা বা বাকী আমাৰ হাতত আমাৰ যিটো কবিৰাজী জাপ এডালো আছিলে, আঙুঠি এটা আছিলে, আঙুঠিটোত লিখা আছিলে, গোটেইখিনি আমি অভাৰঅল দেখিলোঁ। ফেচতো আমি মোটামুটি দেখি অলপ মানে কনফাৰ্মেই কৰিছোঁ, মোটামুটি 99% আমি কনফাৰ্মেই কৰিছোঁ সেইটো হয়, আমাৰ বন্ধুৱেই হয়। গতিকে এইটো আমি নিশ্চিত বুলি ভাবিছোঁ।